खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ' लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। दिनै 4 जानुवारि 2026 मायथाइ एबा 19 पुस दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गावजों गाव फोथायनाया थिखिनियाव थागोन। गोजाम थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि गोसोआव गोदान गोदान सानस्रि सोमजिगोन। नोंथाङा खामानियाव बाख्नायनाय मोनगोन। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। साननानै रां थिसन। नखराव गोजोन आबहावा थागोन। नोंथाङा बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मेंनायनि उनावबो नोंथांनि थुलुंगाखांनाया थाबाय थागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्यजों खामानि मावनाया गोनांथार। गावनि गोसोनि मोन्दांथिखौ दबथाय। खामानि थिलियाव बिबानफोरा बांगोन। नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ थारैनो नुनो मोनगोन। राङारि लेनदेनजों सांग्रां जा। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। नोंथाङा सासे गोजाम लोगोजों सोमोन्दो लाखिगोन। न'आव मोजां खौरां फैनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। समानथि गोनां आदारखौ लाखि। मेडिटेसन आरो यगा खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि फोनांजाब रोंग'थिया गोख्रों जागोन। गोदान बिथांखि लानाय जागोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव दावगानायनि नेरसोन दं। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। दावबायनायनि खाबुफोरा थानो हागौ। नखराव गोजोन थागोन। नोंथाङा बिमा-बिफानिफ्राय बोर मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआरि नारसिननाया खमायगोन। सोरजिलु खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। समाजारि जिउआ सांग्रां थागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथाया गोनांथार। नखरखौ नोजोर हो। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव धैर्य लाखि। हाखु-दाखु जायोब्ला खहा जानो हागौ। रांखान्थियारि हालोदा दिदोम थागोन। गोदान खरसा सोमजिनो हागौ। गावनि जिउनि लोगोरिजों उदाङै रायज्लाय। गोजाम दावराव-दावसिफोरा सुस्रां जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नांगौ रोखोमै जिरायनाय ला। धोरोमारि सानस्रिफोरा गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथांनि बिखायाव अननायआ बांगोन। साना गलाय-गथाय फिथाइ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया ओंखारगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव मान मोनगोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि नखरनि सुबुंफोरा नोंथांखौ खोनासंगोन। गथ'साफोरनिफ्राय गोजोनआ फैगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा गोहोजों बुंफबनाय जागोन। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। सोरजिलु सानस्रि जौगागोन। फोथायथिया गोजौ थागोन। साना जोबोर गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै सानथांखि बादियै खामानि माव। फिसा-फिसौ गोरोन्थिफोरनिफ्राय गोजानाव था। खामानि थिलियाव नारसिननाय जानो हागौ। खस्थ' खालामनाया फिथाइ होगोन। रांखान्थियारि हालोदा समानथि थागोन। नाङा-फाङा जानाय खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिनि फारसे गोसो हो। उदैजों सोमोन्दो गोनां जेंनाफोर जानो हागौ।
मेडिटेशन आरो यगा खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोजाम खामानिफोरा आबुं जागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। साना सरासनस्रानिख्रुइ साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया गोनांथार। खामानि थिलियाव गोदान गोदान खाबुफोर सोमजिगोन। बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि थाखोआ गोख्रों जागोन। नखराव गोजोन थागोन। गावनि जिउनि लोगोरिजों सम हगार। नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआरि सुखुआ थागोन। समायना आरो आरिमुनि फारसे गोसो गुदुं जागोन। साननानै थिरांथा ला। खाफालआ मोजां जागोन। साना रंजानायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना गावखौ साननानै नायनायनि सान। आन्थोरारि सानथांखिफोरा जाफुंगोन। खामानि थिलियाव धैर्य लाखि। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन थायो। रां थिसननाया मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि गोसोनि मोनदांथिखौ दबथायनानै लाखि। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोसोआरि नारसिननाया खमायगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। सोमोनांथाव आयदाफोरा नोंथांखौ गोसो बोनो हागोन। इसिङारि गोहोआ गोख्रों जागोन। साना फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों मै गाब। धनु राशि। दिनै खाफालआ गोख्रों जागोन। गोदान खाबुफोर ओंखारगोन। खामानि थिलियाव जाफुंसार जागोन। गुबुन हादोरजों सोमोन्दो थानाय खामानिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। सोलोंथायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनायनि खाबुफोर दं। धोरोमारि फोथायनाया गोख्रों जागोन। गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गोदान सोलोंनाय जागोन। साना मोजां इसारा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं मुलाम्फाखौ मोनगोन। खामानि थिलियाव दिदोमथि फैगोन। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखराव मान सन्माना बांगोन। मददआ नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय फैगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। खामानिनि नारसिननाया थाबाय थागोन। धैर्यजों खामानि माव। आब्रुथि लाखिनाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि थांखिनि खाथिसिनाव सौहैगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरा जोनोम जागोन। खामानि थिलियाव सोलायनाया जाथावना। गोदानथाया मुलाम्फा लाबोगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। समाजारि हाबायाव बाहागो लानाया सोलिबाय थागोन। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआरि गोहोआ गोजौ थागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंगोन। नोंथाङा इयुननि बागै आसाबादि थागोन। सोरजिथाया बांगोन। साना गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै गोसोआ सिरि थागोन। खामानि थिलियाव सोरजिथायखौ नुनो मोनगोन। रांखान्थियारि हालोदा समानथि थागोन। दान होनायनि खाबु मोनगोन। नखराव अननायआ थाबाय थागोन। लोगोरिजों गोसोआरि सोमोन्दोआ बांगोन। सावस्रिया मोजां जागोन। मेडिटेशन आरो यगा खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। सिमांखौ मोगथां महर होनायनि सम जाबाय। फोथायथि बांगोन। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। साना गोथार आरो खाफालगोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।